साफ्रोमखौबो बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै सालाम एबा खुलुमहरदों। दिनै फैलायबाय मोनसे गोदान टपिक लानानै नोंथांमोनजों सावरायनो होननानै। खोमसिनि उनाव सोरां फैयो आरो सोरां फैनाय लोगो लोगोनो जोङो मोनसे खामानि मावो। बे मावनायानो जाहैबाय जोङो जोंनि न'फोरखौ साफा लाखियो, साखोन सिखोन लाखियो। जोंनि न'नि जिथु सोरगिदिं जिथु थासारि दङ, बे थासारियाव जुदि माबाफोर गाज्रि लेथ्राफोर दङब्ला बेफोर गासैखौबो जोङो साफा खालामो आरो जायगाफोरखौहाय साखोन सिखोन लाखियो। मानो जोङो जोंनि न'फोरखौ, जोंनि सिथ्लाफोरखौ, जोंनि बाउन्डारिफोरखौ मानो साखोन सिखोन लाखियो? साखोन सिखोन लाखिनायनि जाहोनानो जाहैबाय जों गाज्रिखौ मोजां मोना, लेथ्रा मैलाफोरखौ मोजां मोना, जाबोर जाथोरफोरखौ जोङो मोजां मोना। मानोना बेफोरबायदि गाज्रि जाबोर जाथोरनिफ्राय बेराम आजारफोरा फैनो हागौ। येस, बेराम आजारफोर जागोन। दा बेयावहाय जोङो जोंनि न'फोरखौ साखोन सिखोन लाखियो, साफायै दोनो। ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय नोंथांमोन, दिनै आङो बेबायदिनो बाथ्रा बुंनो थांगासिनो दङ जेरावहाय जिसु ख्रिस्ट'आ साखोन सिखोन खालामदोंमोन, जेरावहाय जिसु ख्रिस्ट'आ गाज्रिफोरखौ होस्रांदोंमोन, बेबायदि बाथ्राखौ बुंनो थांगासिनो दङ। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन, मा जाथाय जादोंमोन आरो बिनिफ्राय जोङो मा सोलोंनो हागौ, बेफोर गासै बाथ्राफोरखौ आङो बुंलांगोन। बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। मोनथिगौना प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'आ जेरुसालेमाव एन्ट्रि जाफैबाय, हाबफैबाय। आरो जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ जेरुसालेमाव हाबफैदों, बै समावहाय मानसिफोरा ओरैबायदि होंगो दोंगो जादों आरो जिसु ख्रिस्ट'खौ वेलकाम खालामदों। जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला गाधआव गाखोनानै फैदोंमोन, बै समावहाय मानसिफोरा जिसु ख्रिस्ट'नि फैनाय लामायाव खिजुर बिलाइफोरखौ होदों, बबेबा दंफां बिलाइफोरखौ होदों, गावनि जोमनाय जिफोरखौ बनानै होदों, गावनि जोमनाय गस्लाफोरखौ खुनानै बनानै होदों। बेबायदियै जिसु ख्रिस्ट'खौ वेलकाम खालामदोंमोन। आरो बै समावहाय उन्दैनिफ्राय लानानै गिदिरसिम बयबो रंजानानै हुसाना हुसाना मेथाइ खननानै बे जिसु ख्रिस्ट'खौ बाख्नायदों आरो वेलकाम खालामदोंमोन। आरो जिसु ख्रिस्ट'आ बै समावहाय जेरुसालेम मन्दिर फारसे ओंखारलांबाय आरो जेरुसालेमाव जेब्ला सहैयो, मन्दिराव जेब्ला सहैयो, नुनो मोनबाय जे जिसु ख्रिस्ट'आ बै मन्दिराव गोबां रोखोमनि खामानि जानानै दङ, गाज्रि जानानै दङ, बेफार फालांगिनि मोनसे जायगा जानानै दङ। आरो बैफोर गासैफोरखौ नुनानै जिसु ख्रिस्ट'आ रागा जोंदों। बेवहायनो माथाइनि 27:12 जिब्रै सिरिसिम आं फरायना होनो हास्थायदों। बेवहाय ओरैहाय बुंदों, जिसुआ मन्दिराव हाबहैनानै मन्दिर सिङाव बायग्रा फानग्राफोरखौ अनहैदों आरो रां सोलायग्राफोरनि आरांगाफोर आरो फारियाव बेफारिफोरनि जग्राफोरखौ नारख्लाय नारसि खालामदों। आरो बियो होनदों, इसोरनि बे बुंनाया शास्त्राव लिरनाय दं, आंनि मन्दिरा आर'ज खालामग्रा न' मुंख'जागोन, नाथाय नोंसोरो बेखौ डाकुफोरनि दन्दर खालामबाय। खाना आरो लेंग्राफ्रा मन्दिराव जिसुनियाव थांदों आरो जिसुआ बिसोरखौ सोखादों। जिसु ख्रिस्ट'आ रंजा बाजायै जेरुसालेमाव हाबफैदोंमोन आरो जेब्ला जेरुसालेमाव सफैबाय, जिसु ख्रिस्ट'आ नुनो मोनबाय जे बावहाय डाकुफोरनि आड्डा जाबाय, बेफार फालांगिनि मोनसे आड्डा जाबाय, गाज्रि खामानिनि आड्डा जाबाय, जेरावहाय फानलाय बायलाय जायो, जेरावहाय बेफारनि खामानिल' जायो। जि जायगाया, जि थावनिया इसोरनि मोनसे मन्दिर, जि थावनिया इसोरखौ खुलुमनाय सिबिनायनि मोनसे जायगा, बेबायदि जायगाखौ मानसिफोरा गाज्रि गुबुंले खालामनानै दोनजोब्बाय। बेफोर गासैखौ नुनानै जिसु ख्रिस्ट'आ दुखु मोनदों आरो रागा जोंदों। रागा जोंनायनि उनाव जिसु ख्रिस्ट'आ गासैखौबो जेरुसालेम मन्दिरनिफ्राय हरजोबदों। जायफ्रा बेफार फालांगि खालामदोंमोन, थाखा फैसानि फानलाय सोलायलाय खालामदोंमोन, बेफोरबायदि गासैफोरखौ, जायफ्रा फारियाव बेफारिमोन, बायदि रोखोमनि बेफारिमोन, बायलाय फानलाय खालामोमोन, बायदि रोखोमनि फालांगि मावदोंमोन, बेफोर गासैखौबो जेरुसालेम मन्दिरनिफ्राय हरजोबदों जिसु ख्रिस्ट'आ। मानो हरदों? खोथाया जाहैबाय, जेरुसालेम मन्दिरा केबल इसोरनि मन्दिर, इसोरखौ खुलुमग्रा सिबिग्रा इसोरनि थावनि, आरो बे थावनिखौ गुबुंले खालामनायखाय गासैबो बेफार फालांगि मावग्राफोरखौ हरजोबदों। दा अनजानाय ख्रिस्ट'प्रियफोर, जि समावहाय जिसु ख्रिस्ट'आ मोदोम लानानै बुहुमाव दङमोन, बै समावहाय जेरुसालेमखौ साफा खालामबाय। जि जेरुसालेमा खुलुमनाय सिबिनायनि जायगा, बेखौ बियो फोसाबबाय, साखोन सिखोन खालामबाय। नाथाय ख्रिस्ट'प्रियफोर, जोंहा बेनिफ्राय सोलोंनांगौ बाथ्रा दङ। आरोबाव जोंहा मोनसे मन्दिर दंबावो, जेरुसालेम टेम्पोल मन्दिर दङ। आरो बे मन्दिरा जुदि गाज्रि जायोब्ला इसोरा रागा जोङो। दा बेयावहाय जोङो बे मन्दिरखौ नायदोनि, बे मन्दिरा मा मन्दिर, बहा दङ? थिनहरजानाय 2:39 पितरा बिसोरखौ होनदों, नोंसोर साफ्रोमबो गाव गावनि पापफोरनिफ्राय गोसो फाफिन आरो जिसु ख्रिस्ट'नि मुङै बाप्तिस्मा ला, अब्लानो नोंसोरनि पापफ्रा निमाहा होजागोन आरो नोंसोरो गोथार जिउखौ इसोरनिफ्राय मोनगोन। प्रेज द लर्ड। गोथार जिउखौ माब्ला जोङो मोनो?
जोङो जेब्ला गोसो फाफिनो आरो बिफा बिसा आरो गोथार जिउनि मुङै जेब्ला जोङो बाप्तिस्म लायो अब्लाना जोङो गोथार जिउखौ मोननो हायो। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ बुहुमाव दङमोन, जिसु ख्रिस्ट'आ बै समावहाय गावनो सतबांसा प्रमिस लादोंमोन जे आङो सोरगोआव थांनायनि उनाव नोंसोरनो गोथार जिउखौ हरगोन होननानै, आरो बे गोथार जिउखौनो जोङो नुनो मोनदों। थोनहरजानायनि समावहाय, थोनहरजानाय लेखायाव जोङो रोखा रोखायै पेन्टिकस्टनि दिनावहाय बे गोथार जिउआ सेथि बारनि थाखाय बुहुमाव सफैनायखौ जोङो नुनो मोनदों। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ सोरगोआव थांफिनबाय, बेनि उनावहाय गोथार जिउआ फैदों। जि बाथ्राखौ जिसु ख्रिस्ट'आ प्रमिस खालामदोंमोन बे जाहैबाय, बेखौ जोङो मोननो हायो जहननि 14:22 सिरियावहाय। बे हेफाजाब होग्राया जाबाय गोथार जिउ, जायखौ आफाया आंनि मुङै थोनहरगोन। बेनो नोंसोरनो गासैखौबो फोरोंगोन आरो आं रायथिनाय मानिखौनो नोंसोरनो गोसोखांहोगोन। प्रेज द लर्ड। बे गोथार जिउआ दायो जोंजों लोगोसे दङ, नोंजों लोगोसे दङ। अनजाग्रा प्रियफोर, नोंथाङा बे बाथ्राखौ मोनथिगौना? दानाबा बाथ्राया जाहैबाय, बे गोथार जिउआ बहा थायो? बे गोथार जिउआ जाहैबाय नोंजों लोगोसे थायो, आंजों लोगोसे थायो। जायफोरा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायबाय, जायफोरा जिसु ख्रिस्ट'नि मुङै बिफा बिसा गोथार जिउनि मुङै बाप्तिस्म लाबाय, जायफोरा गोसो सोलायबाय, बै समावनो गोथार जिउखौ मोननो हाबाय। आरो नोङो मोनसे इसोरनि मन्दिर, जिसु ख्रिस्ट'नि बे गोथार जिउनि मोनसे मन्दिर, मोनसे जेरुसालेम मन्दिर। जाय बाथ्राखौ जोङो 2 करन्थियारि 3:6-7 सिरियावहाय मोननो हायो। नोंसोरो गावसोरनोदि इसोरनि न' आरो इसोरनि जिउआदि नोंसोरनियाव दं, नोंसोरो थारैनो मिथियाना? बेनिखायनो सोरबाया बे इसोरनि न'खौ संहार खालामब्ला इसोरा बिखौ संहार खालामगोन, मानोना इसोरनि न'आ गोथार आरो नोंसोरनो बे न'आ। प्रेज द लर्ड। इसोरनि बाख्नायजानाय जाथोंसै। अनजाग्रा प्रियफोर, बे बाइबेल सिरिया जोंखौ स्पष्टयै मोनथिहोदों इसोरनि बे गोथार जिउ थाग्रा जायगा, मन्दिरा बबे? बे जाहैबाय नोंनि मोदोमानो, आंनि मोदोमानो, जोंनि बे जिउआनो बे गोथार जिउ थाग्रा, बे इसोर थाग्रा मोनसे जायगा, जायखौ जोङो जेरुसालेम मन्दिर होननानै बुंनो हायो। बे जेरुसालेम मन्दिराव जिसु ख्रिस्ट'आ थायो, आरो बे जाहैबाय नों आं। अनजाग्रा प्रियफोर, जि जेरुसालेमा मोनसे समाव बेफारनि आद्दा जादोंमोन, बे आद्दा जानायखौ जिसु ख्रिस्ट'आ गाज्रि मोनदोंमोन, होनजोबदोंमोन। दिनै जुदि बे जिसु ख्रिस्ट'नि गोथार जिउआ नोंनियाव आंनियाव दङब्ला, बे मोदोमाबो गाज्रि जादों नामा? बे मोदोमा गाज्रि जायो नामा? जों बेखौ एसे नायनो। जाय बाथ्राखौ मार्कुसनि 7:20-23 सिरियाव ओरैहाय बुंदों, जिसुआ होनबावबाय, मानसिनिफ्राय ओंखारनायासो मानसिखौ गाज्रि खालामो। मानोना बेफोरबादि इनाय साननाया मानसिनि गोसोनिफ्राय ओंखारो। लुबैनाय, खावनाय, मानसि सिथारनाय, जिनाहारि खालामनो साननाय, मेगन सानाय, दुस्थु मावनाय, सोलायनाय, गाज्रि मावनाय, मालायनि गाज्रि बुंनाय, दुगा जानाय, साननाय गैयि, बेफोर गाज्रि। आरो इनाय मानिफ्रा मानसिनि गोसोनिफ्राय ओंखारो आरो बेफोरनो मानसिखौ गाज्रि खालाम। बे इसोरनि बोसोना जोंखौ स्पष्टयै दिन्थिदों इसोरनि मन्दिरा माबायदि गाज्रि जायो, बोरै गुबुंले जायो। जि समावहाय जिसु ख्रिस्ट'आ गोथां महरै बुहुमाव दङमोन, बै जेरुसालेमाव फानलाय बायलाय बेफारि फालांगिफोरा मन्दिरखौ गाज्रि खालामदोंमोन। नाथाय दानि जिथु गोथार जिउ थाग्रा जिथु मन्दिर दङ, जि नोंनियाव जिसु ख्रिस्ट'आ थायो, आंनियाव जिसु ख्रिस्ट'आ थायो, बे मन्दिरा बोरै गाज्रि जायो बेखौहाय मार्कुसनि 7:20-23 सिरिसिम रोखा स्पष्टयै दिन्थिनानै दोनदों। आरो जिसु ख्रिस्ट'आ बेखौबो रोखायै मोनथिहोखादों, इसोरनि बोसोना जोंखौ मोनथिहोदों, जुदि बे मन्दिरखौ जुदि सोरबा संहार खालामनो सानोब्ला, गुबुंले खालामनो सानोब्ला, इसोरा बे व्यक्तिखौ संहार खालामगोन होननानै मोनथिहोखादों। जाय बाथ्राखौ 2 करन्थियारि 3:16-7 सिरियाव बुंदों, आरोबाव खनसे फरायना होफिनबावनो हास्थायदों। नोंसोरो गावसोरनिदि इसोरनि न' आरो इसोरनि जिउआदि नोंसोरनियाव दं, नोंसोरो थारैनो मोनथियाना? बेनिखायनो सोरबाया बे इसोरनि न'खौ संहार खालामब्ला इसोरा बिखौ संहार खालामगोन, मानोना इसोरनि न'आ गोथार आरो नोंसोरनो बे न'आ होननानै बुंदों। जाय मानसिफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायबाय, जाय मानसिफोरा गोसो सोलायबाय, बिफा बिसा आरो गोथार जिउनि मुङै बाप्तिस्म लाबाय, साफ्रोमबो व्यक्तिया गोथार जिउजों महर बुजाबाय, साफ्रोमबो व्यक्तिया गोथार जिउखौ मोननो हाबाय, आरो साफ्रोमबो व्यक्तिनि मोदोमाव बे गोथार जिउआ दङ। साफ्रोमबो व्यक्तिया जेरुसालेम मन्दिर जानानै दङ। आरो बे जेरुसालेम मन्दिरा गुबुंले जायो बोरैहाय? जोंनि साननाय हनाय, जोंनि गाज्रि मावनाय, गाज्रि सिन्ता, बेफोर गासैजों बे मन्दिरा गुबुंले जायो। आरो बे गुबुंले जायोब्ला इसोरा रागा जोङो। जोंहा प्रियफोर, नोंथाङानो बे गोथार जिउनि मन्दिरा, जेरुसालेम मन्दिरा। दा बेयावहाय जों जेरैहाय गावनि न'फोरखौ फुं सिखारनाय लोगो लोगोनो साखोन सिखोन लाखियो, साफा लाखियो, जोंनियाव थानाय जाबोर जोथोरफोरखौ जोङो गारो,
गाज्रिफोरखौ साइड खालामो जोङो साखोन सिखोन लाखिबाय थायो थिग बेबायदिनो अनजाग्रा प्रियफोर जोंनि गोथार जिउ थाग्रा जिथु मन्दिर दङ टेम्पोल दङ बे टेम्पोलखौ जोङो गोथार लाखिनांगोन आरो बे गोथार लाखिनायनि राहा लामायानो जाहैबाय बे जिसु ख्रिस्टखौ गिनाय बे जिसु ख्रिस्टखौ दाव दाव खालामनाय बे जिसु ख्रिस्टनि अननायखौ लानाय आरो गासै गाज्रि सिन्ताफोरनिफ्राय गाज्रि खामानि मावनायनिफ्राय गोजान लाखिनायानो बे गोथार टेम्पोलखौ जोङो साफा लाखिनाय जागोन गोग्गोमै लाखिनाय जागोन गोथारै लाखिनाय जागोन सानफ्रोमबो आर'जाव नांथाबनाय इसोरनि मेथाइ खननाय इसोरखौ दाव दाव खालामनाय गिर्जायाव इसोरखौ खुलुमहैनाय सिबिहैनाय बे जिसु ख्रिस्टआ जोंखौ जेरैहाय जानायखौ हास्थायो बेखौ जों जानायानो बे गोथार मन्दिरखौ गोथार लाखिनाय जागोन अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों बावना थानाय बाथ्राफोरखौ हयथ' गोसोआव फैदों आरो माबा मोनसेब्लाबो सोलोंनो हादों होननानै फोथायदों नोंथाङा जुदि माबा मोनसे सोलोंदोंब्ला मोनसे लाइक होगोन नोंथांनि लाइकआ आंखौ गोबां थुलुंगा होयो भिडिअ लाबोनो थाखाय आरो लोगोसे शेयार खालामनानै होगोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव दिनैसो गोदानब्ला मोनसे साबस्क्राइब होनानै दोनगोन दे अब्ला प्रियफोर इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन दिनैनि थाखाय बेसेयावनो भिडिअखौ दोनथ'नो हास्थायबाय प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ